আজি বিটিআর পাইছে এই বিটিআৰৰ শক্তিত কি টোপা আছে সেইটো গোটেই সাকসেস হওয়ার পিছত আপনি চাওক অটোমেটিক বডলেण्ड सेपारेट स्टेट হ'ব। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों हाग्रामा महिलारि आरो लोगोसे एबसु बिसोरनि बागै खोथा सावरायगोन। हाग्रामा महिलारिया एबसुखौ सोंखारिदों। एबसुआ माब्लाबाबो बडलेण्ड दाबि लानानै सारेन्डार जाबाय होननानै बिथां हाग्रामा महिलारिया एबसुखौ सोंखारिदों। आरो लोगोसे बिथां हाग्रामा महिलारिया एबसुआ सारेन्डार जानायाव गोबां दुखु मोनदों। बे सुक्तिनि गेजेरजों एबा बिटिआरनि गेजेरजों 100% सेपारेट स्टेट एबा बडलेण्डआ जागोन होननानै बिथां हाग्रामा महिलारिया स्टेजआव एबा मिडियायाव एबा निउसाव खुला खुलि बुंना लायो। बे बिटिआरआव गासिबो मोनथायखौ मोनजोबोब्ला एबा साक्सेसफुल जाजोबोब्ला बडलेण्ड जानो बारा सम नांनाय नंला होननानै बिथां हाग्रामा महिलारिया बुङो। बडलेण्डआव थानाय राभा, गार', कार्बि, बाङालि, मुस्लिम, नेपालि गासिखौबो समान मोनथाय मोनगोन होननानै बिथां बि सावरायग्रा सारा बुङो। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोन, एबसुआ बडलेण्ड दाबि लानानै सिगनेचार खालामो ना खालामा बे जोंनि जेबो खोथा नङा। एबसुआ गैयाब्ला बिएसइउआ ओंखारगोन, बिएसइउ गैयाब्ला गोदान आफाद ओंखारगोन। दा एबसुआ बडलेण्ड नाङा होननानै साइन होदोंब्ला बे जेबो गिदिर खोथा नङा। बे गोबां बर' फिसाफोर दं, बे एबसुआल' बर' फिसा नङा, गासिबो बर' फिसा बेहाय। बिएसइउआबो बर' फिसा, बिएलटिआबो बर' फिसा, एनडिबिआबो बर'निखा। थिग बेबायदिनो एबसु आरो बिएसइउ बिसोरबो गासिबो बर'नि गोजा। मिथिबायना? दा बेखायनो जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना बडलेण्डखौ मोना होननानै बडलेण्डखौ दाबि ला होननानै नोंथांमोना गावनि गोसोखौ लोरबां दा खालाम। आरो बेहाय बिथां हाग्रामा महिलारि सारा रोखा रोखा बुंखादों, बे बिटिआरनि सुक्तिनि गेजेरजों गासिबो खामानिया साक्सेसफुल जाजोबोब्ला अट'मेटिक हारसिंनो सेपारेट स्टेट बडलेण्ड जागोन होननानै बिथां हाग्रामा महिलारिया रोखा रोखा बुंखादों। दा बेखायनो जोंनि बर' फिसाफोर नोंथांमोना बांद्राय गरम दाजा, गावजों गाव अनलायलाय। गावजों गाव अनलायलायनायनि थाखायसो बे सुक्तिखौ लाबोनाय जादों। गावजों गाव हिंसा लाबोनो थाखाय बे सुक्तिखौ लाबोनाय जायाखै। दा बेखायनो जों गासिबो गावजों गाव अनलायलायनांगोन। इउपिपिएलनियानो जा बा बिपिएफनियानो जा गासिबो अनलायलायनांगोन। अब्लासो जों गासिबो गोरोबलायनो हागोन। अब्लासो जों गासिबो जोंनि बे नांगौ जानाय आंखालखौ मोनफुंनो हागोन। जों गासिबो गोरोबलायनांगोन। अब्लासो बेबायदि गावजों गाव बखिलायनायखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा एसेबो मोजां मोनाखै। हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ बखियो, प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ बखियो। बेबायदि बखिलायबाय थानायावनो सानसे गिदिर नांलाय खमलाय जायाथ'। गावजों गाव बखिलायनाय, हाग्रामा महिलारियाबो बर', प्रमद बर'आबो बर'खा, सानैजों बिदा फंबाय। नाथाय बिसोर सानैनि गेजेराव दासिमबो गोरोबथा गैया। मिथिबायना? सुक्ति जानानै थांबाय, नै सुक्तिया जानानै थांबाय। दा बे सुक्तिनि गेजेरजों गासिबो साक्सेसफुल जाजोबोब्ला बडलेण्डआ अट'मेटिक जानानै थागोन। दा बेखायनो जों गासिबो खौसेल' जानांगौ। खौसे जाब्लासो जों बोलो मोनगोन, सोलो मोनगोन। अब्लासो जोंनि इयुन जोलैफोरा जौगालांगोन। आरो जों जोंनि सारमोनखौ जेरै जिबिदाय, बिसावरायग्रा, एम बाथा बिथांमोनखौ जों जेब्लाबो आर'ज गाबबाय थागोन बिथांमोननि जिउमाया अरायबो गोलाव जाथों होननानै। मानोना बिथांमोना गोबां दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजों बिथांमोननि नाजानायावनो दिनै जों बिटिआरखौ मोननो हाबाय। दा जियानो जादोला जों गासिबो खौसे जानांगोन। खौसे जाबासो बोलो मोनगोन, सोलो मोनगोन। बेबायदि गावजों गाव नांलाय खमलाय खालामनानै जेबो जाया। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि जय।